हरनि 30 तारिख 4 मार्च 2024 दिनै हरनि प्राय 2टा हयতো 2टा 10 मिनिट बिसिङाव आं दुकानाव हाबै sikok माने लुटपाट खालामलां थांगा अबरकनो तुई कुनो नाय माथां रक निनि दकान रक नै एंकोरी बा अबाहाय अकरक नि बगि फादा फाइके खायका एनक्वायरि खायका ताबो जास्ट नाका तमा माने tulang jaka ai je sikok हाबमाने आबो गुरनायथा ओमफ्राय sikokनि जुता बाय जे गामसा तुरक जाक आबो बरक फटो बैतलां थांका ओमफ्राय बरक नायनाय नै सावो ओमफ्राय बरक बुसु जाते नाय माने आबो बरक हाइके ओ sikokनि जे माने रक बा ओ जुता रक न नुगै कुनो सन्देह अबाहाय रक निन थानि निन खाराव तद तंबो माय आबो त जुता ताई मोखां जास्ट मोखां बनेसि क्यामेराव फुटेज मोखां नंगैसि जों रमैसि माया बर'नि ओंखा बपारानो ओंखा सिनिसि माया ओमफ्राय जुता नंगै त कुनो साइमाना कलग्या मोखां नंगैसि जास्ट मोखां सिसि क्यामेरा मोखां नंगैसि साइमाया का जुता नंगै त सो साइमाना निया हाइके अबाहाय दिनि जे sikok हाबजाक मानि अबनि जागा थायराव बो जागा राव अब एक्चुअली एरिया के AMPI एरिया नक्लायो आइपाना पिया सिंका किदो के पारा के जंत्रना पारा निनि मु के पाजा त्रिपुरा बो आदि ब्लक नि बिसिङाव तुई AMPI आदि ब्लक AMPI आदि ब्लक